फाय जागोन जायखि थांसै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय दायो जोङो नै मानिमुनि खानो थांदों फोथाराव थांनो रोङो दियो फाय लोगो जागोन जायाखै मानसिया अखारखो इस लाजिलायदों माखोबा नमिता रामसियारिया नै लाजिदो थांसै जों नै दायो फाय लोगो बाल्थिं गंनै गंनै लालायदों मालायसो हारसिंनो एसे थांसै फोथारजों थांबाय थानोसै जों नै लेंग्रा जानोल' सायो बै फोथाराव खागोन जों बैहाय नै बै खनसे रायजोनि फख्रि सारनाया बेनोमोन प्राइमारि नै बियादै इयो नै खाग्रा आगजुआ मानिमुनि खाग्राया जोङो दायो इयावनो खानोसै नै मानिमुनिया नै खानोसै जों इयावनो दा मालाय खाबायानो नै आसोल गोजाथार ओइ सासेयाथ' देनजारसो फिसासो जानो हागौ दा होनो बुंजासो हागोन इयो नै लोगोफोर मानिमुनिया जा देरखायो नै आलि साबानि बेसेबा दोङो ओमफ्राय खानोसै नै जों दा हाखुयैसो आङो सिखाजोंसो मालाय होथारो फुनाया मालायफ्रा खानायखौलाय बेसे नायनो खाबाय थागोनसो जोङो ओमफ्राय खाखांबाथाय आयौ बेखौ खाख'नो जालायलांबाय आबैयाबो खा बोलानायावनो टाइम लायो फांसन जालायगोन आरो बा मालाय नै बुंहांसैयानो जि मोजां मोजां आं बिदि नुबाथाय खाबाय थानो लुगैयो माने अखा हागोन नामाथाय अखा खोरोमबाय थादों संना हाबा आयौ इनि ओमफ्राय नोंसोर सानैनिया रैसुमाय ए खाना होलायनांगौ नों खाना होदोंबा आंनो हायाहाय नोंसोरबो नै लोगोफोर आं खाखांबायानो प्लास्टिकसे ओमफ्राय बिसोरो इमान ओरैबायदि खायो माने थोआनो इसोरनो बुरजा हाबाबो दाबो जायाखै इसोरनिया ओजाबादि आंसो रायलायबाय थादों नै इमान बाल्थिंसे जाबाय नायनाय ओमफ्राय थेवबाबो थोआखै इसोरनो मालाय गोदौखांजोब्बायनो नै ओमफ्राय टेपापानो मालायनिखौ गोदौनाय नुलायो गावनिया ओमफ्राय गावहा ओरैबादि नारसोबाय थायो माने नै जि इसेल' खालामना लायो आरोना नङाबा गावनाबो उसिफावलायबाय नै गोदौलायनाय निजिनाबो नै नुवाखै होनबा नै गोदौफावबाय नायलाय गोदौफावबाय ओइलायथो थुसोलायबाय नै बेसेबा बया बियो नै नोंनाव मा नांदों इनो खाफालाव नोङो थाङाबा थादे ओइ थालां नोङो दे खोन्थानाय नानिखौ हायो सोरबा गोदौलायनाय आंना ओमफ्राय प्लास्टिक थांबाय थानोसै आयौ थोमाराखै नामा बेनो बांद्राय बुरजाबा गोथाव जाया जाम्बि थाव थोआ औ इसेयासो गोथाव जायो थोआ लोमानो एसेबासो गोथाव जायोना माइबा बिबा बिफं सासेल' ओमफ्रायो बिमा बिफा गावल'सो साब्रैल'सो आरो गथ'आलाय बेसे जायो थांबाय थानोसै जों लोगोफोर दायो आं दायो फैबाय ओमफ्राय बिसोरबो थांबाय आरोना न'आव हाय मनि मा अबस्था जाना दं जुबु सना नों मानो इदि
मानो इदि जादो बाबा सोलायनो थांनो दा हासुदैनो दासो हियो गुदौ बाबा हायावनो इदि उन्दुबाय होमबा मानसिया गेलेनानै